दुलाराय बर' फरायसा आफादनि बे 56थि थान्दै जखनथाइ गलाघाटनि टेलिसालाव जाबाय थादों सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिया आरो बेवहाय हारिमु आफादनिबो 20थि बोसोर जथुमा जाबाय थादों आरो बेवहाय फैनानै जोबोद मोजां मोनदों दुलाराय आसामनि अनजालु अनजालि फरायसा फरायसुलिखौ लोगो मोनदों दैदेनगिरि बिथांमोनखौ लोगो मोनदों एमएलएफोरखौ लोगो मोनदों थुनलाइगिरि बिथांमोनखौ लोगो मोनदों हारिमुगिरि बिथांमोनखौ लोगो मोनदों बुंनो थाङोब्ला समाजनि गासैबो दैदेनगिरि बिथांमोनखौ लोगो मोनफैनानै बेवहाय थारैनो गोजोननाय मोनदों आरो नैबे जखनथाइनि गेजेरजों मिजिंथिनो हायो जे जायफोर हाबाफारि लादों दुलाराय बर' फरायसा आफाद दुलाराय बर' हारिमु आफाद बिथांमोना बेनि गेजेरजों फैबाय थानाय समाव हारि दानायनि माखासे गोनांथार बिथांखि बिथांमोना नाजावगोन जिहेतु जोंहा गोबां जेंना जेंसि दङ बे जेंना जेंसिफोरनि सायाव बिथांमोना गोथौ आरो गुवारै सावरायगोन आरो बिथांमोना बेखौ थांखि लाखांनायनि उनाव जेब्ला बर' थुनलाइ आफादखौ खामानियाव बिथांमोना जुदि मददनि थाखाय जोंखौ हांख्रायोब्ला थुनलाइ आफादा अराय सम मदद होगोन बे जोंनिफ्राय मिजिंथिनाय थाबाय। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडे रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्स बेखेवदों। बे आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ। 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, अटि टेकनिशियान, आइसिइउ टेकनिशियान, रेडिअलजि टेकनिशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै बिएसएस डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।